Good morning लोगोफोर गासिबखौबो good morning नै बारियाव ओरैहाय नुबायना बेकग्राउन्डआ माबायदि जाग्राजों आरो सा फुङावनो ओरै फै केमेरामेन आं माबा देखायनो लोगोफोरनो फुङावसो खायो नालाय बे बुस्थुखौ माशरुम जिगाबनि मैखुन नायलाय माबायदि बेरो जोंनाव आं देखायहर बेबो बिराद बेरखायो नै एकदमबारे लारि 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 बेरखायो ओमफ्राय ओरैजाय सोर सोर जायो कमेन्ट खालामना खिथाहरलाय आंनो माबायदि गोथाव नंगौना नङा नै ओरै नाय माबायदि साइजनि बेरो नुबायना लोगोफोर ओरैबायदि समायनाखा माने साथा नङा होमबा साथा बायदि नैबावबो दङ नै बारसे आरो बेरबावगोन बहुद गोबाव जाबाय बेरनाया बेरगासिनो दङ दासिमबो बेरखाङाखै नै बेयो थफि हांनाय आरोखि आं देखायगोन र' नैबे थफि हांनाय बेयो दा मोनासेयाव गुवार जागोन बेयो गिदिर जागोन अबेयो अबे फिसा फिसा बेबो मैखुन फिसा आरो औ नै ओरैहाय ओमफ्राय नैबेयाव बिराद बेरखांबाय दाख्लैयो बेरबावनो हागौदां लासैनो ओइ सिंमानि सिङावबो दङ नायसनहरलायलाङा आन्दायलायलाङो खनसे नायबावदो खनसे नै बेखौ खासिगोन फादार खानो नागिरदों नुबायना लोगोफोर माबायदि बेरो एकदम थखा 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 दा न'आवथ' बारा जाबाय थाजायाना बेफोर बुस्थुखौ जाग्राया दा फादारजों सिस्टारल'सो आंबो जाथ'वाखै आं मेडिसिन बाहायदों नालाय जाथ'वाखै दाख्लैबावै जादोंमोन गोबाव जाबाय आं जायैया 20 दिनसो जाबायानो जायैया आङो खाबाय बायदि खायो नायदो लोगोफोर मैखुनखौ माने बोख्ल'नाङा जाहैदों आरोखि बोख्ल'बा माने मा होनो बिनि जोलैया जोबो माने बेरबाय थानाय नङा बेबायदि हास'नांगौ जाहैदों ससेनिफ्राय बेबायदि बे सिंनि मुरा बायदिखौ दोननांगौ जाहैबाय ओंखायनो नै हास'यो बे बांद्राय सिङाव हास'यो बांद्राय गोथौआव हास'नाङा जाहैदों बेबायदि एसे सायाव जोलैयानो जोबोबा आरो बोरैथो बेरनो नङा होमबा बेखायनो बेबायदि हास'नांगौ जायो लोगोफोर नायना ला ओइ सिङावबो बेरहांदों ओइ माबासो जायाखै दानो मोनबाय नै लोगोफोर फादारा खाखांबाय नायदो आधा केजिसो जागोन खोमा बारगोनदां एसे अजनथार आधा केजिनि बारा जागोन बेयो बिराद अजन बिदिब्ला आं भिडिअखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर फुङाव भिडिअआ बेनोमोन आं माने मैखुन खानायखौ नोंथांमोननो देखायनो साननानै लाबोनाय जाबाय बैनो जिगाबा बेयावनो बेरो मैखुना खावनो फैनाङा दे सोरबा सोरबा दे बिदिब्ला लोगोफोर दोनथ'नोसै